हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोजां भेकेन्सि ओंखारदों डिसि अफिस बङाइगाव बेनो जाबाय पस्टआ गावबुरा जों जायखौ होनो गावबुरा दा बेहाय 262 पस्ट ओंखारदों जेरावनोखि 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। जों एसेबो गोबाव खालामालासिनो जों डाइरेक्ट नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन आङो अफिसियेल पेजाव थांला डाइरेक्ट नैबे पिडिएफ फाइलखौ आं लाबोखाबाय डिसि अफिसनिफ्राय डाउनलड खालामनानै बे जाबाय डिसि अफिसनिफ्राय फैनाय बङाइगावनिफ्राय दा बेवहाय एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैगोन 22 जानुवारिसिम सोलिगोन अफलाइन महरै बियो सोलिगासिनो दङ एप्लाइआ दा बेवहाय नोंथांमोना बेखौ बबेयाव हैनांगोन होनोब्ला बेनो जाबाय नोंथांमोना एप्लिकेसनखौ ड्रप बक्सआव हैनांगोन थांनानै नैबे होनाय सिरियल नाम्बार नैबे जायगानि नामाव बेनो जाबाय अफिसनि नामा बङाइगाव रिभिनिउ सार्केल अफिसाव नोंथांमोना थांनांगोन बेवहाय भेकेन्सिया दङ 30 दङ दा दांथलावबो दङ 23 दङ दांथलनि थाखाय आरो बोथियामारिनि थाखाय दङ 52 नाम्बार भेकेन्सि आरो लोगोसे बेवहाय नैबे दङ श्रीजांग्राम होननाय दङ रिभिनिउ सार्केल बेवहाय नोंथांमोना 110 भेकेन्सि मोननो हादों आरो मानिकपुराव दङ 47 भेकेन्सि गासैखौबो लानानै 262 दङ भेकेन्सिया आरो नोंथांमोना दरमाहाखौ मोनगोन 9000 पार मान्थ गावबुरानि थाखाय थ' बे गभर्नमेन्ट गावबुरा जागोन दा मिनिमाम क्वालिफिकेसना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ बेवहाय खालामनो हागोन दा ओमफ्राय बैसोआ जाहैबाय 25 इयार्स जाथारनांगोन 25 इयार्स मिनिमाम 25 इयार्स जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन 10 पास जाबानो दा बेहाय माखासे फिजिकेलि फिट जानांगोन होनना बुंदों माखासे बेवहाय इन्सट्राक्सन होनाय दङ नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलखौ नायनानै बुजिनो हागोन गासैखौबो डाउनलड खालामनानै दा ओमफ्राय जों बेहाय नायोब्ला माखासे इन्सट्राक्सन्स दंबावो दा जों डाइरेक्टलि नायनोसै बेवहाय मा मा डकुमेन्ट्स नांगोन थ' डकुमेन्ट्सआ 10 पासनि गासैखौबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै नोंथांमोनाहाय हरनांगोन जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै लोगोसे एज प्रुफ सार्टिफिकेट हरनांगोन एबा बार्थ सार्टिफिकेट हरनांगोन गांथाम फट' कपिस नोंथांमोना हरफानांगोन ओमफ्राय जों नाम्बार 3 आव नायोब्ला नैबेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोनाहाय इनभेलपआव सोनानै हरनांगोन पस्टेल स्टाम्प मारिनानै नोंथांमोना बेहाय हरनांगोन दा जोङो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनाहाय प्रपारलि हरबानो जाबाय नांगौखौ होमबानो नोंथांमोना रिजेक्ट जानाय नङा दा बेनोसै लोगोफोरा आपडेटआ जुदि नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थागोन आरो बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना नायदो गासैबो इन्सट्राक्सनखौ नायनो थाखाय आङो डिसक्रिपसनाव होबाय दा बेफोरबायदि भेकेन्सि नोंथांमोना मोनदों गासै 262 ओमफ्राय दानिया नोंथांमोना गावबुराखौ मोनोब्ला नैबेफोरबायदि माखासे गामिखौ नोंथांमोना कभार खालामनांगोन थ' बेवहाय दङ इन्सट्राक्सनावहाय नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलाव नायनानै लादो